guys meni noniफ्राय ओंखारहांदों आङो खाम लानानै बिरायनायखौ नायलाय न'आव जाहानाव जाहानि न'आव आं दासो न'निफ्राय ओंखारहांदों ओइ गिलिरथार खाम दामबाय लानोसैलाय आरोना दिनैयो भिडिअखौ मोनसेल' बानायगोन दामनायाथ' अनेक दामगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ माने मोनसेल' बानायगोन ओरैनो नेटआव हरनो मोननै मोनथामबाथाय माने गोलाव जायो माने ना बिराद गोलाव जायो थ' गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ दिनै माखौ हगारनाय जायो नेटआव एकदम खोमसियावसो बानायदों ना भिडिअखौ एकदम लाइटआ मेगनाव दादाना होनदों आरोना मोजां नुदों मा होनदोंमोनलाय खेबसे बुंफिनलाय मोजां नुदोंबा लाइक खालामना हो जोंनि भिडिअखौ होनदो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनांगौ कमेन्ट कमेन्ट थ' गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ नायनायलाय मा जोंदो मा जोंनो नालाय मा जोंदो भिडिअआव नुजाथों एसे ना दादा आं गाज्रि मोनलादे लोगोफोर थ' गाइमोन दिनै गुवाहाटि सारियालिखौनो हगारनाय जाबाय आरोना दसेल' सुबाय एसे मोनाबायबो आरोना दा 9थासो जाबाय 9थासोआव जाहानाव दामनायमोनबा एसे गोबाव दामनो हागौमोन मालायनावसो दामहैबाय दामग्राया बिसानसोमोन नालाय ओंखायनो माने गथ'बो उन्दै सासे दं ओंखायनो उन्दुफुनो नालाय सोरजोंबा गाबोना गथ'फोरा बिरादनो ओंखायनो माने दोनथ'बाय आरोना थ' गाइसमोन दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टआव बुंहरदो जादोंना जायाखै जाहाथे एसे मोजांसिन बानायनो हायो मास्टार गैयाना मास्टार गैयालासिनो हारसिं सोलोंनाय नालाय एसे माने मेथाइ बानायनायाव उसुबिदा जायो आरोना माने हारसिंनो मास्टारफोर थानायबा माने इजिसिन जायो इजियावनो हायो हारसिं सोलोंनाय जायोना ओंखायनो माने एसे खस्थ' जायो आरोना थ' गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो टाटा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन